क'क्राझार जिल्ला पदबरजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाइ प्राइमारि बिपिएफ मावख'आव दिनै मोनसे सावरायमेल लानाय जायो। बे सावरायमेलाव आफादगिरिनि बिबान लाना सामलायो प्राइमारिनि दिदोम आफादगिरि अतुल ब्रह्म बिथाङा। लोगोसे नेहाथारि अरुण मुसाहारिनि हेफाजाब मददजों गासै टिपकाइ प्राइमारिनि सोद्रोमाफोरखौ लानानै दोलोनि खौसेयै हाबा मावलांनो गोख्रों सावरायनाय जायो। बे सावरायमेलाव बाहागो लाफैयो CWCनि मिरु सोद्रोमा टबिन ब्रह्मजों लोगोसे अमर ब्रह्म बिथांमोनहा आरो गाहाय आलासि महरै बाहागो लायो 1 नं पदबरजरा बियाबनि MCLA मुनमुन ब्रह्म बिथाङा आरो बिथाङा जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फैयो जों खोनासंनि। जों टिपकाइ प्राइमारि हिसाबै दिनै दलिय सांग्रांथि लाबोनो जोङो बे मेलखौ सांगठनिक दिगखौ शक्तिशाली खालामनो थाखाय मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजाफ्रा ज'यै फैनानै जोंनि दलखौ मजबुत खालामनायनि बयबो लाहार फाहार लादों। जोबोद मोजां, टिपकाइ प्राइमारिया बिराद स्ट्रङै खामानि मावगासिनो दं पदबरजरायाव। बिपिएफ हिसाबै जों जेब्लायबो रायजोनि खामानि मावग्रा हान्जा। जोंखौ बयनिख्रुइबो बांसिन रायजोनि सिबिजानानै रायजोनि अननाय मोननानै रायजोनि बिश्वासजों जोंनि बिपिएफ दला विभिन्न घाट प्रतिघाट 2020नि जे बिटिसि MCLAनि इलेक्शनमोन, बिटिसिनि इलेक्शन, बे इलेक्शनाव जोंनि सायाव षड्यन्त्र खालामनानैबाबो जोङो घाट प्रतिघाट नेवसिनानै रायजो राजानि बिश्वासजों जोङो बयनिख्रुइ संख्यागरिष्ठता जों मोननाय मोनसे दोल बिटिसिखौ सोरजिनाय जों बिपिएफ दोल। गतिके बे बिपिएफ दोलोआ जोङो जेब्लायबो रायजो राजाजों दङ, जेब्लायबो रायजो राजानि जौगानायनि थाखाय जों मावगोन। MCLA फान्डानो होन जिकुनु प्रकाराव जोंहा गोबां माबा दङ। जों 15 बोसोराव पदबरजराखौ जों माबादि उन्नति खालामबोदों बेखौ बयबो रायजो राजाफ्रा मिन्थिगौ, बयबो रायजो राजाफ्रा नुदों। लामानिफ्राय आरम्भ खालामनानै दालां, स्कुल इत्यादि हस्पिटाल जों लुफुंजोबदों आरो फैगौ दिनाव बेनिख्रुइ साबसिन आरो जाफुंसार होनो थाखाय पदबरजरानि रायजो राजाया बिपिएफनि जरियतेनो मावफुंनो थाखाय सांग्रां आरो हेफाजाब होनायनि थाखाय दिनै थिरांथा लादों। पदबरजरानि रायजो राजाफोरा जयैनो पदबरजरानि उन्नतिनि थाखाय हाग्रामा महिलारिनि नेतृत्वनि दल बिपिएफआव हेफाजाब होनांगौ। जोंनि बिटिसिखौ रैखा खालामनांगौ। बिटिसिआव जे जोंखौ दुर्बल खालामनायनि जे दानि सरकारा जे प्रसेस्टा खालामगासिनो दं बेखौ नस्सात खालामनांगौ। हाग्रामा महिलारिखौ थिसननानै पदबरजरायाव आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन उन्नति खालामनांगौ, बेखौ आङो खावलायो।